लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअआव बरायहरबाय बेनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ मानि थाखाय लाबोदो दिनै आं बिराद हेपि आरोना लोगोफोर दाखालि बावै मनजुलि ब्रह्म आब'नि चेनेलाव आङो गिभअवेनि भिडिअआव बाहागो लादोंमोन आरोना आंबो ओमफ्राय बेयाव फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों आङो बिराद हेपि नोंथांमोननि अननायावनो आं बे फार्स्ट प्राइजखौ मोनबाय आरोना जायफोर आंखौ आदै मादै आदा बाजै फंबाय बा बिब' बिनानाव जाय आंखौ सापर्ट खालामदो बिसोरनिसिम थेंक इउ स' माच आरोना लोगोफोर बिराद गोजोननाय मोन्दों बिबा फिसायानो जा गोदोरानो जा मोननानै बिराद हेपि जादों आरोना लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअआव 9 जन बाहागो लादोंमोन आरोना बे गिभअवे भिडिअआव 9 जन बाहागो लादोंमोन 9 जननि ओमफ्राय बे आब'आ सानैल' फार्स्ट सेकेन्ड प्राइजल' दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा आं फार्स्टखौ मोननो हाबाय ओमफ्राय सेकेन्डखौ सासे आगैया मोनदो भिडिअआ रिल्स भिडिअमोन ससे 15 सेकेन्डनि ओमफ्राय आंबो हरदोंमोन बेयाव आङो दा मोनबाय आरोना गिफ्टखौ मोननानै आं बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आरो जोबनायाव बेखौनो बुंबावदो आङो बयनिसिमबो थेंक इउ स' माच बिदिनो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफोर जोङो दिनै थास' जावनो थांनायदो आरोना दुब्लियाव गाबोनो फादरनि 1 तारिख नालाय हाग्रानि थास'खौ न'नि दाउफोरजों जानांगोन नालाय लकेल दाउफोरजों जेनेबा थास'आ जेरै फेंखा थाङो बेफोरबायदिनो बारायो आरोना दाउआ बेनिखायनो गाबोन जानो होनना थांदों थाङाखै मिथिया दे खिन्थु नायनोसो थांगोन दा जोङो ओमफ्राय मोनबाथाय जानोसै गाबोन दाउजों बेनिफ्राय थास'खौ हाग्रानिखौ मोनाबा थारुनजों जानोसै आरोना लोगोफोर होमबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नोंसोरदां नै थास'आनो बेदर थायाखै बारायनो फिसा दासो थांहांदो थेवबाबो बोथिसे लांसै आरोना गाबोन फादरनि 1 तारिखआव जानो लोगोफोर थास' जावनानै फैबाय बारा मोनासै नै नेवमानल' मोनदो नै फिसाथार बेनिफ्राय जोङो दायो बेलासियाव जावहैबावनो नागिरदों आरोना इखिजा बेथ' बाथि थांनाय नङा नालाय अयथासार गरम दिनै सान्दुंल' बारानो गैया थोबसेबो ओमफ्राय बेखिनि मोनबाय आरोना नै इखिनिल' मोनदों लोगोफोर नै नेवमान मोनबा बोथिसे थांबावसिगौमोन आरो दा नै बरियाखा नै बरिया मुदुमफुल मैगंबो लाबोबाय नेवमानल'यबो नै आलुजों संनोसै जावबाय थानाया माइ गाब गोजान होनना रायनायनि आरो लांफिना संना लायफिनदो बिदिना मानो माइ गाब फैनाय खेबसेल' होना लाना फैदो रायनायनि आरो खेबसेल' रायनो नो थास' इखिनिल' ओंखारदो नै थास' इखिनिल' ओंखारदो र' लाबोदो र' थारुनखौ लाबोदो आं बाजाराव थांगौमानि सायखांगौलायबाय नै दरनैल' मोनदो 1 केजियाव थारुन लाबोदो आङो नै जों होफानो दरथाम लाबाखै 1 केजि लाबोबाय आरो जायखिजाया इनो एरसोयो न' थारुनफोरा होफा इखौनो 1 केजियाव बेसेबां 40 थाखा थास'खौ सायनानै लाबाय थारुनबो हाग्रानिबो ओमफ्राय नैबेखै बेयो दाउ बेदर ओमफ्राय नैयो थाइगिर फिथाइखौबो हानानै लाखाबाय गोखैजोंसो संगोन नालाय बाहेरावनो संबाय दे लोगोफोर बाहेरावबासो स्रां जायो नालाय इसिङाव संबा आरो खोमसि जायोना बेदरखौ एवफ्रामना दोनबाय आङो ओमफ्राय दायो थास' हरनोसै दै होबाय आङो नै थास'खौ एवफ्रामनानै सारायसे होखाबाय रुइबाय थाथोंसै नै लोगोफोर बेदरबो होबाय थाइगिरबो होबाय मोननो जाबायानो आंनि ओंख्रिया मोनथारसिगोन एसे बावबा दसे बावबा आरोना लोगोफोर जा टेस्टि नुखाबाय ओंखाम जानोसै जानो थास'जों जाबायानो मालायानो गावखौबो नुनांगोन मार गरम हेस' नै फानलुखौ जाना दा आलुबा दाय जालायगोन गारबाय आं
गोथाव जादों दिनैसो फार्स्ट टाइम हाग्रानि थास' ना बाबा थाइगिर गोखै मोदोम